खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन फिन खनसे नोंथांमोनजों चेनेलाव हाजिर जाफैलायबाय। दा दिनै इसिबां बाथ्रा बुंनो सानाखै गाइस, फंनै फंथामसोल' बाथ्रा आरो दा आंना भिडिअ'आ गेप जाबाय थादों गोबां खामानि दामानिनि थाखाय सोलाबाखै आरो बिनि थाखाय निमाहा बिनाय जायो। दा उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड दोलोनि बिराद गिदिर गिदिर नेताफोर थारमाने इन्टेलेक्सुवेल बिथांमोन आरो बेजों लोगोसे सापर्टार बिथांमोन बै सेलथायमारा बिराद थेबगां दुगामाराफोर आरो जानला मोनला बाथ्रा बुंग्रा। दा बिथांमोना खौसे जानानै BPF दोलोखौ 17 बोसोरनि सिगांनिफ्रायनो गोन्दो गोन्दो रायबोदों आरो जाथारै बाथ्राफोरजों। BPF दोलोआ जोंनि बर' हारिनि मोनसे मोजां दोलो नङा होननानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामबोबाय थादों। बेबायदिनो बिथांमोना फैयै फैयै फैनानै 17 बोसोरनि उनाव 5 बोसोराव रायजो राजाफोरखौ थगायनानै सरकाराव गुरब्ला फैदोंमोन आरो बै खुसियाफ्रा जेरखम आदार जानो लंलेट ओंखारबोयो नङा होमब्ला, थिग बेबायदिनो बिथांमोननि सरकारा थगायला थगायलि सरकाराव फैदोंमोन। दा फैदों मोजांनि बाथ्रा, रायजो राजानि मोजां मावनांगौ बेल'सो नङा होमबा, बेखौ बयबो सानो जाथिनि थाखाय मोजां जानांगौ, जाथिया रैखाथि जानांगौ नङा होमब्ला। दा बेखौल' रायजो राजाफ्रा लुबैयो आरो डेभेलपखौ लुगैयो। दा बिनि गेजेराव बिथांमोनहा 5 बोसोर सरकार सालायबाय। 5 बोसोरावथ' बिथांमोनहा जेबोखौ मावनो हायाखिसै। दा गावसिनि मावनो हायैखौ नुहुरनानै बिथांमोनहा मा जालायबाय, बिराद गाज्रि गाज्रि सरकाराव थानानै सरकार गैयै दोलो BPF दोलोखौसो एकदम मा जाबाय बिथांमोनहा मेन एजेन्डा जालायबाय आरो बिथांमोननि सरकार सालायनायानो जाहैबाय मा जाहैबाय, सरकार खुंनायानो जाहैबाय BPF दोलोखौ रायनायनिसो बिथांमोना सरकार खुंलायबाय नङा होमबा। बिराद इन्टारेस्ट ना गाइस, बिथांमोना सरकार खुंनायानो BPF दोलोखौ रायनायल' सोंखारिनायल', रायजो राजाफोरखौ बिराद गाज्रि मोनहोनायल', बेयाव जेबो गैया। गावसिनि मावनो हायाखै सरकाराव बेखौ दोनखोमानो थाखाय ओरैबायदि गाज्रि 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 रायज्लायबाय आरो नङा होमब्ला। दा गावस्राथ' बिराद बायदिसिना आसनि लाबोलाबायलायबाय नङा होमबा, सरकाराव थानाय समाव सुइजारलेण्ड मडेल नङा होमबा, सुइजारलेण्ड मडेल बिराद जोंनि सारा BTCखौ 3 मासावनो प्रमद बन्दु बिथाङा सुइजारलेण्ड बानायनो नागिरदोंमोन आरो गोजा गोमो गोथां बिबार बारिजों बुंहोनो नागिरदोंमोन। दा फाइनालि बेबो फैमाल जाबाय आरो नङा होमबा। बिराद लाजिनांथाव आरो दुखुनांथाव आरो बिथांमोना दा गोसोआव दंना गैयाथाय बेफोर बुंनायखौ आं मालाबा सिन्था खालामलाङो आरो दा बे रोखोमलै गाइस। आरो बिनिफ्राय मा जालायबाय, आइजोफोरखौ ओरैबायदि थगायलायबाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनो होनलायबाय आदा राकेश ब्रह्म बिथाङा एबारनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआ 20,000 नंला, मा होनदों 20 लाख खरि मोनसिगोन जालायबाय बेबो जोंनि बर' आइजोफोरखौ गोथाङैनो गोथै थगायलायबाय आरो दा बेफोरबायदिनो बिराद गिदिर गिदिर बिथांमोना थगायबोबाय थादों आरो रायजो राजा नोंथांमोन आरो बिनिफ्राय बिराद बायदिसिना मिसन खालामलाबायबाय, माबा अमा मिसन, माबा बोरमा मिसन, माबा बैसोमुथि माबा मुथि बिदिनो आसनि दादलाला जोब्बाय दा लास्ट फरन्थ' मोनसेबो साक्सेसआव जायाखै आरो नङा होमबा। दा बिराद लाजिनो ओंखारथाव आरो दा उनावहाय फाइनालाव दा जों मा नङैखौ खुनु आसनियानो बिथांमोना थांनानै गैला आरो डेड बडि जाजोब्बाय दा बिथांमोननि सरकार मावनाया, दा बिथांमोननि सरकाराव थानानै मावनाय खामानिफ्रा बैफोरनो रायजो राजा नोंथांमोन, खुनु बिथांमोना जेबो मावनो हायाखै। गावसिनि मावनो हायैखौसो दोनखोमानो थाखाय 5 बोसोराव सरकाराव थानाय समाव रायजो राजानि मोजां मावनांगौखौ दोनखोमानानै मा जादों, BPF दोलोखौ रायनायावनो सेस दंस' हाथफ्ला लांदां जादों आरो बिराद फाग्ला दोलो बे उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड आरो ओमफ्राय गर्जन मुसाहारि आदायाबोथ' बिराद रायदोंमोन बे दोलोखौ नङा होमबा। फाइनालि जे दोलोखौ आदा गर्जन बिथाङा बिराद गाज्रि गाज्रि रायदों, दा बै दोलोआवनो मा जादों, बिथाङा मा जाहैखो, गुदुंफ्राव नास्राय बारसननाय बायदि
माने एन्जर थेन्जरखौ बारसननाय बायदि बारसनहैबाय आरो उल्था माने गावसो बारसनहैबाय आरो दा बेफोरबायदि नेताखौ जों सिन्था खालामनांगोन आरो दा दिनै गर्जन मुसाहारि आदानि माने फिउचारा मा रोखोम बेखौथ' बयबो मिथिगौ नङा होमब्ला आरो बुंनानै फोजोबनो हाया सिन्था खालामदो आदा गर्जन बिथांमोनाबो माने मोनसे समाव MLA इलेक्सननि सिगां ओरैबायदि रायज्लायबाय बे जोंनि हाग्रामा सारनि माने मेदामखौ रायज्लायबाय आरो मालायनि सेन्देल गोजौ गोजौ गाननायखौ सिन्थाय नायो बेसेबां दामनि सेन्देल बेखौबो नायो नङा होमबा आसुगुराव मा नख पालिस होयो बेखौबो नायो गोदोनायाव मा गानदों बेखौबो नायो मानि गासिबो उन सिगां मानि खेल लाजोबो आरो माने बिदि खेल लाग्रा मानसिया थामसा बे गाइस नङा होमबा सासे माने हिन्जावनि गाननाय जोमनायखौ लानानै ससियेल मिडियायाव बुंनांगौआथ' बेथ' माने मोनसे राजनितिनि खोथा जानो हायाना रायजो राजा नोंथांमोन बेफोर जाहैबाय मोनसे माने मा होनो पार्सनेल एटाकनि बाथ्राखौसो बिथांमोना लाबोयो आरो दिनै UPPL दोलोनि मानसिफ्रा मालाबाबो राजखान्थि हिसाबै बिथांमोना नांलायनायाव देरहानो हाया पार्सनेल एटाक खालामनानैसो बिथांमोना मानसिखौ रायो आरो नांलायनो हायो थार सारा जेबो हाया बिथांमोना गावसिनि मावनो हायैखौ दोनखोमानोसो BPF दोलोखौ रायबाय थादों आरो बिथांमोना सरकाराव थानाय समाव नङा होमब्ला दा दिनै रायजो राजाफ्राथ' बिराद आसा खालामदोंमोन रायजो राजाफ्रा आसा खालामनाय बायदि जायाखिसै दिनै जोंनि बर'नि गोबां आफादफोरखौबो प्रमद बन्दु बिथाङा गासिबो डेट खालामजोब्बाय आरो दा बर' हारिनि अबस्थाया फाइनालाव मोनसे बिराद गाज्रि समा फैनो हागौ आरो जिहेथु दिनै हारिनि गेजेराव आफादफोर गैला आफादफोर गैयाब्ला गुबुनफ्रा मालाबा नासयनायाव बोलो मोनो होननाय खोथाफोरखौ गोसोआव लाखिनांगोन रायजो राजा नोंथांमोन दा नंखायनो दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो जोंनि बर'नि फिसा फिसौ आफादफ्रा हायोब्ला खौसे जानांगौ खौसे जानानै खामानि मावनांगौ नङाब्ला फिउचाराव बबे समाव मा जागोन माने बे जाथिया साननो गोनां आरो रायजो राजा नोंथांमोन दा बिदिनो बिथांमोनहा गावसोरखौ रायबा दुखु मोनो खिन्थु मानो रायदों बेखौ सिन्था खालामनांगोन मेलेमाव सोनांगोन आरो नङा होमब्ला दा बिथांमोनाथ' सरकारखौ सालाया नङा सालायनो मोनदों नङा होमब्ला दा दिनै सरकार सालायनो मोननायाव बिथांमोनहा मानो मोजां खामानि मावनो हायाखिसै थारमाने बिथांमोनाबो फस्थायबाय जानांगौ नङा होमबा दा बेफोरबायदि आरो दा बिथांमोनालाय बिराद गिदिर गिदिर माने रादाय होदोंमोन रायजो राजाफोरखौ बिराद गोजौ लामासिम लांनो खोथा होदोंमोन नङा होमब्ला दा फाइनालि बेफोर सिमांफ्रा बिथांमोना सिमाङैनो थालांदों आरो सरकारा माने फाइनालि माने 5 बोसोरावनो धंस' जादों आरो दा होनबाय आदा राकेश ब्रह्म बिथाङाबो होनबाय सारा BTCखौ माने दाउ गुफुर खालामजोबनो नागिरलायबाय आरो बेबो नङा होमब्ला सारा BTCखौनो माने खासि बिबार बायदि दाउ गुफुर खालामनो नागिरजोबदोंमोन दा बेबो गैया आरो बिराद जोंनि BTCआव न'खर न'खर साख्रि होनो नागिरदोंमोन दा बेबो गैया आरो गासैबो गैया बिथांमोना दा बेफोरबायदिनो नंबां जाबां रायजो राजाफोरखौ थगायनो थाखायल' बिथांमोना गोबां आसनि दादों गोबां बिदिनो जानला मोनला खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायदों आरो बैफोरबायदि थगायनायनि थाखायनो दिनै बिथांमोना हां खंसेनो धंस' जानो गोनां जादों रायजो राजा नोंथांमोन दा सिन्था खालामदो दिनै जोंनि BTC बायदिखौ प्रमद बन्दु बिथाङा मास मोनथामावनो गोमो गोथां गोजा बिबार बारि खालामनो नागिरदोंमोन सुइजारलेण्ड मडेल खालामनो नागिरदोंमोन दा बोरो सुइजारलेण्ड मडेलबोथ' जायाखिसै सेसलै प्रमद बन्दु आरो बे दोलोनि माने इन्टेलेक्सुवेल बिथांमोना माने सिन्था खालामनानै नायनांगोन आरो थारैनो प्रमद बन्दु बिथाङा जोंनि हारिनि थाखाय बिसिबां माने सैथो लिडार जों बेखौ दिनै सिन्था खालामनो रोंनांगोन आरो मानाव गेदेर महिलारि सार बिथाङा दिनै जाथिखौ दैदेननायाव माबायदि खामानि मावदों माबायदि सेफटिकआव लाखिदों जों बेखौ नोजोर होनो रोंनांगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै जानला मोनला मानसिफोरनि बाथ्रायाव गोजावनानै दिनै जेबो लाब गैया बेनिखायनो दिनैनि दिनाव जाथिखौ मोनसे गोख्रों लामाजों लांनायाव जोंनि मोनफ्रोमबो आफादा खौसे जानानै दिनै सरकाराव थानायजों माने नांजाबनानै जाहाथे फैगोन समाव रायजो राजाफोरनि आरो जोंनि सारा बड'लेण्डनि थाखाय मोजां खामानि मावनो हायो आं बेखौनो माने हास्थायो आरो थ' लोगोफोर दिनै बेखिनियावनो दिनै उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड दोलोनि
माखासे सल'खौ नोंथांमोना एसेब्लाबो बुजिनानै लानो हालायबाय आरो थेंक इउ रायजोफोर।